Hello guys, welcome to Ritu's Home Remedies Lifestyle for You. आं नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनाय बावहरलायबाय। जाय बिथांमोननियावहाय आसुगुराव खुरु जायो, आसुगुरखौ जेरै जाख्ल'लाङो, आसुगुरा थैख्ल'लायो आरो जोबोद गाज्रि अबस्था जायो आरोखि बेबायदि जानानै बे बिथांमोनहा जुदि बेबायदि आसुगुराव खुरु जाजादोंबा आथिंनि हक आखाइनि हक बे बिथांमोनहा नैबे नाम्बार 1 रेमेडिसखौ इउज खालामनो हागोन गावनि न'आवनो। दा आङो बे नाम्बार 1 रेमेडिसखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनाय जानोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनायजों लोगोसे बेखौ न'आव इउज खालामनो हागोन बे रेमेडिसखौ। नोंथांमोनहा माखासे आयुर्वेदिक स्टरनिफ्राय माबा लाबोदो त्रिफला सुना नङाबा जुस, बेखौ गरम खालामनानै आखाइखौ सेक होबानो जाबाय आरोखि, दुंबुर खालामनानै आरो फुगारनानै सेम बेबायदिनो खालामबाय थायोबा आसुगुर थैख्ल'नाय मानाय बेयो लासैनो हामलांगोन। नोंथांमोनहा बे त्रिफलाखौ जानायजों लोगोसे बिदि इउज खालामनायजों मोजाङैनो फाहामनानै लानो हागोन। बेयो न'खरावनो हामनाय ह'म रेमेडिस। दानिया 2 नाम्बार टिप्सआनो जाहैबाय बेनो मोनसे त्रिफलायानो आरोखि। त्रिफलाया जुसबो थायो टेब्लेटबो थायो, बेखौथ' आं बुंखाबाय। बे जुसखौ त्रिफला जुसखौ नोंथांमोनहा मोनसे फिसा काप लानानै बे फिसा कापजों आधा काप जुदि नोंथांमोनहा उन्दुनाय टाइमाव लोंबाय थायोब्ला आरो नङाबा टेब्लेटबा, बे टेब्लेटखौ जुदि 2 खरि जायोबा नोंथांमोननि बे माखासे खुरुनि प्रब्लेमफोरा बिथोरनिफ्रायनो मोजां जाबोगोन। मानो होनोबा गासिबो ब्लाडफ्रा साफा जागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा निम केपसुल आरो नङाबा एलार्जिनि केपसुल थायो, एलार्जि टेब्लेटफोर थायो, बेखौबो आयुर्वेदिक दखाननिफ्राय लाबोनानै जानो हागोन। नोंथांमोनहा बेजोंनो 2 नाम्बार टिप्सखौ बे हिसाबै बाहायनानै मोजां मोननो हागोन आरोखि। बे जाहैबाय 2 नाम्बार टिप्स। दानिया जाहैबाय 3 नाम्बार टिप्सखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामनोसै। बे 3 नाम्बार टिप्सआनो जाहैबाय राम तुलसि। राम तुलसिया जाहैबाय तुलसि गुबैनिफ्राय एसे देरसिन जायो बिफाङा, आरो बे राम तुलसिनि बिलाइया तुलसि गुबैनिफ्रायबो गोरासिन जायो। बे राम तुलसिखौ नोंथांमोनहा जेरावखि मोना खानानै लाबोनानै बेखौ 20थासो लाबोदो आरो बेजों लोगोसे संख्रि होदो, उनग्लिदो नङाबा देदो। बेनि उनावहाय नोंथांमोनहा जेरावहाय खुरु जादों बे खुरुआवहाय मोजाङै स्किनाव नाफ्रुनानै लादो। नाफ्रुनानै लानानै फुख'नानै बेखौ आरो नङाबा फुननानै दोनथ'दो आरोखि। फुननानै रानजासिम दोनथ'दो। बेनि उनावहाय आरो मोजाङै फुगारफिनदो आरो फुगारफिननानै 1 घन्टा बा 2 घन्टानि उनाव आरोबाव बेबायदि एखे नोंथांमोनहा फुनफिनबावदोलाय। बेबायदि फुनोबा नोंथांमोननिफ्राय नैबे जे खुजालिनि बिजानु थायो, बेक्टेरिया थायो, बेयो थैलांगोन आरो बारायनाय नङा। नोंथांमोनहा बे उपायखौ इउज खालामनो हागोन, इजिलि हामगोन। दानिया खोनासंदो नोंथांमोनहा 4 नाम्बार टिप्सखौ। 4 नाम्बार टिप्सआनो जाहैबाय बेयो सामब्राम गुफुर। सामब्राम गुफुरखौबो नोंथांमोनहा जेरै राम तुलसिखौ बाहायदोंमोन बेबायदिनो एखे बाहायनो हागोन। 4-5 लानानै नोंथांमोनहा बाव संख्रि खेबखांगासे होनानै उनग्लिदो। बेनिफ्राय बेखौनो जेरावहाय खुरुआ रोजा रोजा गिदिर गिदिर जादोंना, फुयै लिरथेनानै लादो। बेबादि लिरथेनानै लायोबा बे खुरुनि जे बिजानु इनफेकसन जानाय बियो थैगोन आरो लासैनो मोजां मोनगोन आरोखि। खिन्थु आलौवो, थेवब्लाबो नोंथाङा खुजालिनिफ्राय बारग'गोन। दानिया जाहैबाय नैबे 5 नाम्बार टिप्स। बे 5 नाम्बार टिप्सखौ नोंथांमोनहा बेखौ जानायावबो आरो फुननायावबो बाहायनो हागोन। बे टिप्सआनो जाहैबाय, बे टिप्सनि हेफाजाबै नोंथाङा गावनि ब्लाडखौबो साफा लाखिनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांनि स्किनखौबो साफा लाखिनो हागोन। खुरुआ एखमबा समाव ओरैबायदि जायो, सायाव राननाय बायदि जानानै थायो, सिंनिफ्राय बियो लासैनो आरोबाव सिखारबोफिनो। माबा मोनसे बुस्थु जायोब्लानो आरोबाव सिखारबोफिनो। आंनि जे एक्सपिरियेन्स दङ, नाथाय आं दा टटेलि रिमुभ खालामनो हाबाय, बेबो ह'म रेमेडिसजों। न'आव बानायनाय एबा न'आवनो बानायनानै आङो दायो आङो साफा खालामनानै लानो हाबाय।
दा नोंथांमोनहा नैबे 5 नाम्बार टिप्सखौ गोरलैयैनो बाहायनो हागोन। नोंथांमोनहा निम बिलाइ गोरलै गोरलै लादो, माखासे आरो थुलसि बिलाइबो लादो। बिसोर मोननै इनग्रेडियेन्टखौ नोंथांमोनहा उनग्लिदो। उनग्लिनानै जे रस गयो बे रसखौ नोंथांमोनहा सिराप बायदि उदै खालियाव लोंनो हागोन आरो लोगोसे उन्दुनाय टाइमावबो लोंनो हागोन। अब्ला बे रेमेडिसखौ नोंथाङा जुदि इउस खालामोब्ला बिथोरनिफ्राय नोंथांनि थैया साफा जाबोगोन, ब्लाड पिउरिफाइ जाबोगोन आरो लोगोसे माखासे बे खुरुफ्रा गोदान गोदान जानाया लासैनो बियो खमायबोगोन आरो जे बिजानुआ थैयाखै बियो बेजोंनो थैबोगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा बे निम बिलाइ उनग्लिनाया बेखौबो फुननानै लानो हागोन आरो नङाबा सामब्राम गुफुरखौबो इउस खालामनो हागोन। दिनैनि नैबे 5 रेमेडिसखौ 5 टिप्सखौ नोंथांमोनहा फारियैनो इउस खालामनो हागोन आरो नोंथांमोनहा जेब्ला बे रेमेडिसखौ प्रसेसिङाव थायो, जे बे रेमेडिसखौ बाहायगासिनो थायो, बे समाव नोंथांमोनहा माखासे खाजाफोरखौ बासिनांगोन। माखासे मोनजायै बुस्थुखौ जायालाबानो नोंथांमोनहा मोजां रिजाल्ट लाबोनो थाखाय जेखौ मोनजायो बेखौसो जानांगोन। ओंखाम, मुग दालि, फिथाइ सामथाइ बेखौ मोनजागोन आरो नोंथांमोनहा माब्लाबाबो ना बेदर बेफोरखौ जानानै बे ट्रिटमेन्ट लाफुनाय टाइमावहाय जानो नाङा। आरो माखासे आयुर्वेदिक नि मेडिसिन नांगौ जायोब्ला, निउट्रिसन साप्लिमेन्ट नांगौ जायोब्ला नोंथांमोनहा आंनि स्टरनिफ्राय इनकुवेरि खालामनो हागोन, लांनो हागोन। अब्ला नोंथांमोनहा ट्रिटमेन्ट लानायजों लोगोसे माखासे बेफोरबायदि हम रेमेडिस न'आव इउस खालामनानै इउस खालामोबा जाहाथे मोजाङै मोजां रिजाल्ट जायो, मोजाङै मोजां इमप्रुभ जायो। दिनैनि बे बिगुरनि बेराम, खुरु आरो खुजालि, जेरै बेफोरो माखासे बिगुरनि थाखाय जोबोद गाज्रि आरो मुगैथाव बेमार, बेफोरबायदि बेमारनि माखासे हम रेमेडिसफोरखौ आङो नोंथांमोननो जाहाथे शेयार खालामबाय थानो हायो, बेनि थाखायनो आङो नोंथांमोननिसिम आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनायजों लोगोसे आं रिकुवेस्ट खालामो जे जाय बिथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बेयो अननानै खालामदो आरो लोगोसे शेयार खालामदो। गोजोननाय थाबाय।